टीटीडीसी सरकार की ओर से थेलाकुंग गर्ल्स रेजिडेंशियल इंग्लिश स्कूल में पीने की पानी के लिए वाटर टैंक दिलवाने के लिए उन्होंने बुबागरा और सीईएम पूर्णचंद्र जमातिया को धन्यवाद दिया। स्कूल के शिक्षक और छात्रों समेत थेलाकुंग एडीसी गांव के चेयरमैन अंजलि मौसम, साथ ही निर्वाण देववर्मा और अन्य तिप्रामौथा के कार्यकर्ता इस अवसर पर उपस्थित थे। रेसिडेंस स्कूल थेलाकुंग रेसिडेंस स्कूल गर्ल्स स्कूल मानमानी जों बेलायखेनो खातुं जाखा जों अमहाय मानमानी इमांहाय सिं जाखा मास्टर रक सासे अरनि टीचार रक सुपार जिनि मेडाम सुपार सासे ब हामबाय सानानि ब पक्सखा जोंनो सासे खबर सानानि ब पक्सखा अमहाय मानानि जिनि बखाव अत दिन बसर रगो जों अमहाय माने जों नुगियाखौ सिनियाखौ थेलाकुंग बिसिओ अमहाय माने सब फाइनानि जिनि बखाव कुनु करै आबो तब माने आबो सब बजा थेके मान माने वाटर एयर टू वाटर अमो मानै साबरो फाय साब बजाका मान माने साबरो फाय नंग नमो साब सुबाखा बुबाग्रा सुबामु दैयै अमो फायखा अबो केनो अमो सेनियाखौ ताबो तिनि सिमिजु अबो थेलाकुंग बिसिओ अबो हाय माने मानमानि जों बेलाय खान जाखा बुबाग्रा न बहामबाय जिनि सार जीएम न पूर्णचंद्र न बहामबाय मान पूर्णचंद्र सार न जलाय न पाइपलाय हामबाय मारबो बुंनि चाइटों मिटिंग और मिशन और अब तो जरा तो स्टोरेज नि व्यापार क्या बिसोर पताव 55 तो सैजा करोसन आपसो माना हो खादाव है पण जों सुलाय जे गया तब जे मा मन अब सों बेलाय केनो तंथनाय हिसाबान मानथों बनि तो तैका मान अन बागि सों बेलाय स्कुल नि पक्ष থেকে जोंसिनि सीएम सार और बिजित फाइनल करे बनि वान सका और सुतिका हमनाय बरमा आइ बिसिदिया विशेष समनि बिसंग मान बागि बेलाय केनो छानि सिनमुके आनि आंखरनि इंचार्ज आनि बुं खुदिराम देवपाल ओ स्कूल मु के थेलाकुंग गर्ल्स रेसिडेंशियल इंग्लिश मीडियम स्कूल खरो बोसोर स्टूडेंट प्रमाण और 156 ओ जे दै फायमा बाय नर बाहाय मा तंका ताबो असुक बाय कापार दा नर स्टूडेंट नर हमने उसिनि जे स्टूडेंट स्टैंग बाय तो सुनकावर तो इंडिया हाइपनो जे मानमानि सुनका हम माने तो खाइस हमबा आले छादि रिफाइन जीवन तैजो मानसिफोर मके तैकाहाम आबाद बागै अतैनो नुमैनै कुन खादैनाय नै तावान सदि जोंजाथ नंनाय अतैनो जों खालि खनला बाहाय और तिरक खिनि न कुनो बाहाय किसी दंग हटा कतालनि बागै बाहायना आबो अस्ता क्लियर इनखाके बाहेर टेप कमै थांनो हाबाद सम जेबन जों फिल्टार कताल पाइपलाइन नि नाव लांगाके आबो दै वाइसे बैनि मिया दैनि खिनि परिस्कार केमानि बो ठीक से दो हमबो दै वाइसे बैसो नि आबो पुरा बर खिनि रेखा और दै स्टक आबो नि कोन दाबो दै कोन बाहाय करे क्लियर एकदम दै काम नि बात आबो यो लुकुरमा पयन मुसो हॉस्पिटल में पयन सुवा और दैनि हामी रहिता मान्छे दै एकदम काहाम कुनो नोंनि बहर लस तंनाय कुनो एकदम सुंना बेथ सन होतां